ডক্টর মানিক সাহা কি ডক্টর মানিক সাহা পশ্চিম টাকাজलानि बिसिंग जों दिनै आरो कायसा जयनिं बा तिब्राम जयनिं बा जुगदान सभा और बिसिबाखौ जों दिनै आरो मथानि तै I-15 बरुन आरो तिनि फाइका तामनि हिंगा जों आबो नोको साथायख्लायो त्रिपुरावा सबसे गोबां मानायनाय मथारक पास खायगासिनो टाकाजला बिधान सभायावनो आबनि बिसिङावनो जों दिनै आ जागाबो ओ बिधान सभायावनो सिनि MDC सिनि याखा बुबाग्रा सिनि महाराज प्रदुक किशोरनि ADC बुडनि बिसिङावनो दिनै जों आ जागा 29 परिबार 96 भोटार सिनो दिनै हाबायखा 97 भोटार आरो जों दिनै हाबायखा जों भारतीय जनता पार्टी आं खरकसा सिबाजला डिस्ट्रिक्ट जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै ब्लैखनो खा तंथका तामनि हिंगा इनके जे जागा सबका साथ सबका विकास बीजेपी नि आमनो नाहारिनो जों दिनै आ जागा IPP बीजेपी रो जों दिनै सिनि पार्टीआव हाबायखा ब्लैखनो खा तंथगो तामनि हिंगा इनके जों दिनै नगु सिनि थानचाव जे उन्नयन दिग दातै डेभलप दिग दातै कोनो पार्टी क्रिका शुद्ध नरेंद्र मोदी अमित शाह JB नाडा इंगा सिनि त्रिपुरा राज्य 22 सिनि मुख्यमंत्री मानिक साहानि नेतृत्वनो जों ताबो उन्नयन दिग दातै डेभलप दिग दातै सिनि ट्राइबल जनजाति रंनि 19 दफा भारतीय हालामनि जे गोबाल हामनानि थाखायके भारतीय जनता पार्टी टाकाजला विधानसभा लायनाय पश्चिम टाकाजला जे ADC village सिनि कमिटि नीति मुंबई बा बंग इफिडल मुंबई जों दिनै जागाव I-50 बाय तिब्रामो फाया गारिनाय सिनि भारतीय जनता पार्टी नि सिनि मानाराव मोनेसि फान्नो फायका 29 परिबारनि 97 भोटार सुदुमो तिनि सुदु पश्चिम टाकाजला ADC village नि सिमिनो 5टा वार्डनि आरोनि 7 परिबार आरोनि 11 परिबार आरोनि 18 परिबार माने तिनि सिनि आरो प्राय 29 परिबारनि 97 भोटार संनो फायनाय जुगदान जागा विशेष खायनाय तिब्रामो था ताई सिनि टाकाग्रा बुद्धिराम देबो दिनै नेतृत्व ताई सिनि दारा दं दा सुमन्त दं नेतृत्व दिनै तुजुल जागैनाय मथा ताई I-15 सिंगल जुगदान आपनो जों ताक पर्यन्त केफनो दिगनिनो खायमिया जों अ जागावनो सायमानो जे कुनो आन्चलिकनि कायसाबनि डिमान्ड थायगाबा बनि नाहारमुं दङै मानो जों जे सारा जनगणनो मोथांनानै हिंगाखौ जों तिरपालेन हायगाबा गेटा तिरपालेन नांगौ ठीक नो आबो नोंगेटा तिरपालेन नाय साबो तिरपालेन नाय साबो नाय जों ताबो आबनो जों बुखुक सामाबाय जों बास्तव जों आबनो रुब्रै मिया आबनो जों दिनै स्राय सायमांखा आं बिसेस खालायनो आं केबनि कमनो आं सानानै थाङिया आंनि व्यक्तिगत सहमत पुसन आं स्राय सायमा माने यागलनो दिनै आं अमहाय आंनि पदक्षेपनाव जानि जेटा कायसेया वान सुक मुंखायाबा जानि सेल्फ इन्टारेस्ट दङै मानो आं थाजिङाव बबोसखाङाव कक सानानै थानाय आङो बुंखाया आं केबनि कमनो तो आं कुनो सायमिया तो बेखे आशा खायो बिसोरबा जारा जे कुबैनो तैनाय दंनाय गोबां बोसोराव मैनाय राजनीति खालाय फायका ताय राजनीति बैसिं गोदालैनाय जों दिनै बाक्साखौ फायमानि बिसिङाव दिनै जों सायमानखा भारतीय जनता पार्टी बन सय गुबैखे दिनै जे बरक दफानि बागै हायाखैबा ताबो जे बर्तमान जे प्रशासनाव दङैनाय जोंनो मोथाङै माननाय शुधु मात्र दिनै भारतीय जनता पार्टी हायाखैबा नरेंद्र मोदीनि दिनै जे सरकार अ सरकारनो जों हामजागैनो जों दिनै बिसेस खालाय 12 टाकाजलाव लायनाय दिनै पश्चिम टाकाजला ADC village नि बिसिङ दिनै 5टा वार्डनि बिसिङ जों दिनै 29 नुखुमनि बररब हायाखैबा 97 भोटार जों दिनै बेलाय खातुं खाजानि बिसिंते हामजाकमानि बिसिंते जों भारतीय जनता पार्टीनि बानातलाव जों दिनै फाय बिसेस खालायनाय दङ दिनै 4 नं वार्ड जों बिसेस खालाय दङ तिब्रामो थानिनो गोबां 4 नं वार्ड ताय दिनै 1 नं वार्ड आमतलिनि बिसिङ दङ दिनै IPF दिनैङैनाय दङ ताय 5 नं वार्ड तुफानिया मुरा बिसिंनिगो दङ दिनै IPF दिनै बिसिरबा गोबां ताय 2 नं वार्डनि बिसिङावबो दिनै IPF ताय तिब्रामो था जत मिलगिनो जों दिनै 29 नुखुं 97 भोटार जों दिनै BJP नि बानातला फायो।